खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आसामनि हानजाजों थांनाय हराव सासे सुबुंनिफ्राय सिकिउरिटि फार्मनि रिनिउवेल खालामनायनि मुङाव 90,000 घुस लानानै हमजानाय आसाम सोरखारनि जयेन्ट सेक्रेटारि एसिएस मावख'गिरि के शर्मानि न'आव सेबनाय समाव 49,24,700 रां मोननो हादों। मैया एन्टि कारापसन हानजाया होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मोनसे दुखुनांथाव खौरां। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखाथा जाब्रांफार गामिनि बिफा रुंसारि नेरसोन बसुमतारी आरो बिमा मन्जु बसुमतारीनि सेथि फिसाजो बिथुराइ साथ्रिनि बसुमतारीया मैया हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मख'जाथावदि आथिखालाव साथ्रिनि बसुमतारीया गुवाहाटी कटन मुलुग सोलोंसालियाव MA थाखोआव फोजोबनानै फिन कम्पिउटार सोलोंथाइ लागासिनो दङमोन। गुवाहाटीयाव रुम भारा लानानै थायोमोन होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला थरायना साथ्रिनि बसुमतारीया मैया बेलासि समाव गावनि भारा थाग्रा न'आवनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होनना खौरां मोननाय जादों। नाथाय बिथुराइ साथ्रिनि बसुमतारीनि जिउ फोजोबनानै लानायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मोनथिनाय जायाखै होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं आथोन गेलेनायनि दायाव आन्दामाननि गाहाय नेहाथारिया गावनि पस्टनिफ्राय माखासे सम बोखारजाथ'बाय। मिथिनाय बादिब्ला आन्दामाननि गाहाय नेहाथारिया माखासे आइजोफोरखौ गावनि खथा सिङाव लांनानै साख्रि होगोन होनना आथोन गेलेयोमोन आरो जाथाय जानाय समसिम 20 जननि बारा आइजोफोरजों आथोन गेलेखांबाय होनना माखासे आइजोफ्रा फोरमायना होदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दैखर फोसाबनायाव 7 सुबुंनि जिउ गारनांदों। बे जाथाया जादों हाइलाकान्दिनि अलगापुर समस्तिनि सिङाव थानाय अनवार फार जाथायनि सोमोन्दै मिथिनाय बादिब्ला मैया सुनिबार फुङाव राशिद आहमेदनि न'आव 2 मिस्ट्रिजों लोगोसे 3 नखरनि सोद्रोमाफोरबो थांफादोंमोन। नाथाय दैखर फोसाबनाय गेजेर खन्द'आव गासैबो दैखर फोसाबग्राफोरा दैखर सिङावनो थाबथाना थाबोदोंमोन। उनाव नखरनि सोद्रोमाफोरा पुलिस आरो NDRFनो खिन्थाहोयो। NDRFफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै दैखर सिंनिफ्राय बे 7नि गोथै सहफोरखौसो बोखांनो मोनफिनदों होनना मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङा फारियै नखरनि बिगोमा राशिद रेहमान आरो बिथांनि बिसि नाजिम उद्दिन, बियादै आबु साहेल आरो मिस्ट्रि थासलिम उद्दिन। गुबुन सासे मिस्ट्रि हासिब उद्दिना गोब्राब जखम जादोंमोन आरो बिखौ सिलचर मेडिकेल कलेजाव गोजौ चिकित्सानि थाखाय थिसनदों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं सुबुं सांग्रांथिनि थाखाय साननैनि हाबाफारिजों मैया चिरां जिल्लायाव एबसुनि मटर साइकेल हानजा सुरनाया जागायबाय। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो। बे हाबाफारियाव सुबुं सांग्रांथिनि थाखाय गोबां गोनां खोथाफोरखौ बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बाउन्डारि एक्सटेनसना थाबैनो जायाब्ला राजा लामायाव ओंखारगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायना होयो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।